जासिगोन ना? जासिगोन। रेडि। सुबाय एबार। साफा नुखाबाय खर'आ बखारखो। गारहरबाय। जाया जों मोदोमल' जायो। तामाम गिदिरखालै लुगैनाङा दे। दे जाबाय। बिन सबाय बिमा बयल खालामसै बेखौ। बयल बिन सबाय बिमाया बयल जागासिनो नै। जासिगोन जोंनि बयला। फिसा खालामना होबाय गेसखौ। जानायाव मा गानगोन नालाय? जाहांबाय रेडि जाजोब्बाय। दावदै जिरखांबानो जाबाय। आइटेमानो एसेल' जोंना। फिसा इउटुबार नालाय। गिदिर जालासो। हेलौ गाइस नै दावदैया वाव। हेलौ गाइस खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय। जों नै दानो बिजावजालिजों जों जानायनि चेलेन्जथ' नङा माने जानायनि भिडिअ लानानै फैनो नागिरदों आरो ना। नै देखायनि दे नै बियो दाउ माने बिराद फिसा नुदों माने इयो फवासेखा आरो ना मोनसेयावनो। ओमफ्राय नै दावदै दैनै दावदै दैनै नङा माने दावदै इदि दैनै आरो। ओमफ्राय नै नारें ओमफ्राय इयो जाहैबाय थाइबें ओमफ्राय माबा बिन ओमफ्राय सबाय बिमा ओमफ्राय नै जोगोनार बिजौ आरो ना जोगोनार बिजौ नै वाव टेस्टि जाखादों। जायाखैनो जाखादों जालायबावो। जों दहाय साखिनायखादों नालाय। ओमफ्राय नै पियास लादों आरो जोङो नै ओमफ्राय नै फुरि ओमफ्राय दै लादों आरो ना। बिदिबा जालांबाय थानोसै नामा? गायलांबाय थादो। ससे दाननो हागोन। थ' दानिया जादो गावबा गाव बेसे जानो हायो। नायलांबाय था गाइसफोर नै जानोसै। गाइसमोन। बेदरखौनो फिसा फिसा नुदों नै बिराद गिदिर बेदरा। मानो फुरिजों ओंख्रिबो गैया जोंना इदिनो जायो जों। सामब्राम गुफुर बाथोन बानायना जानांगौमोन ना जोङो। बिन बेखौ जादों। टेस्टि पियास सोरबा जानोबा बुंहरबानो जाबाय ना जोंजों माब्लाबा चेलेन्ज भिडिअ लागोन। साननैसोनि उनाव चेलेन्ज भिडिअ लागोन लोगोफोर। जोगोनार बिजौ नै खम जादों। बोराय ना जासोग्रा मथि नुखायो नामा? सासेया मथि सासेया हामख्रें।
मटु एन्ड पटलु आं बारा मोनसेया नालाय नङाबा आंसो बांसिन जायो बे बोथिसेल' जाबावो ओंखामखौ मटु पटलु बिन आं गायनाय बे न'नि नालाय गोदै गोदै ना एसे राबाय बिना संख्रि लांगौनो संख्रि लांगौनो Lalu sama udah. Puri. Jawa ba? Mas macam lagi tu. Boleh. Nanti ya, apa boleh deh. लोगोफोर फुरिया जि गोथाव जादों आब' संनाय बेलेग स्टाइलनिनो तिनसुकिया फुरि माने थाब जायो आरो थावजों माबाया सावनायखौ खोन्थानो नागिरदोंमोन हास्लाबासै सबाय बिमायानो गोदैखा आब' गायनाय न'निया गोदै गोदै जायोना लकेल सोरबाफोर बायनोबा सबाय बिमाखौ लांफैबानो जाबाय न'आव फैनानै ना गामिनिफोरनिया नायदोंबा लांफैनो हागोन सबाय मालाय लादों बेटिया गाबगासिनो दं गाबगासिनो भिडिअ खालामनो माबाखौ बिमाफ्रा जानायाव बेस्थ' फिसालाया साइडआव गाबगासिनो माबाखौ आजाखौ लाफानो हाया लाफाहैयोमोन दहाय बिबौआ बे जानायाव गल' गथ' नायबाय थागोन लुबैगोन होननानै गांखं डिस्टार्ब फैदोंमोन गोदैखायहाय नै लोगोफोर जाजोबबाय कटम माबाल'सै मा होनोमोनलाय नारें मोननै थाबाय ओमफ्राय थाइबें ससे थाबाय नै हारा हुरा ओमफ्राय जोगोनार बिजौ मोनसे थाबाय बाय बाय जाखांबाय लोगोफोर सेस जाजोबबाय खतम दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय